switw danni nijwm हराव सिरि मोनदों आं दिनै हारसिङै खोलो बारनि बारनाय सोदोबजों नाथाय बेखेवाखै आं मेगनखौ नाजादों आं गोदोयै उन्दुनानै थाफिननो नाथाय जायाखै उन्दुलांनाय निजोम हरनि अखाफोरनि मोज्लेद सोराङाव हा फिसा हौवा दाउनि रिन्दाव रिन्दाव गाबनायाव खारायनानै दोननाय खुद्रुन गोरान हाथर साफ्रानि साजों थाबायलांदों आं मोगथां बायदि रोमै रोमै नुहुरनाय अखाफोरनि मोज्लिद सोराङाव दङ खोमा गोजोननाय बै रोमै नुहुरनाय सिमांफुरियाव गाबदों रिन्दाव रिन्दाव फिसा हौवा दाउआबो नाथाय सोलेरा आंनि दं एमावनो मोगथां महरै